लोगोफोर आङो ब्लग लाबोथाराखैमोन आंना मेगना मोनसे प्रब्लेम जादोंमोनलै आजनाय जादोंमोन बेनि थाखाय ब्लग लाबोआखै आरो बोथोराबो मोजां नङा आंनि थाखाय बिराद माबा जाबाय थादों आजनाय जादों मेगनाव ओरै लानासो देखायनांसिगोन नामा नोंसोरनो हामाखै मोजाङै ब्लगबो बानायाखै बेनि थाखाय मेगना दा एसे हामबाय सेरना लाबाय आं बेनिखायनो माने आङो नोंथांमोननो बोथोराबो मोजां नङा अखाबो हाबाय थादों बेनो बारिफोराव माबायदि जाना दोङो हाखरफोराव बेखौनो ओरैनो सर्ट माने ओरैनो क्लिप्स देखायगोन माने नोंथांमोननो माबायदि जाना दों जोंनि हाखराव नाया थैदों माने बे ना थैनायखौनो देखायनोसै आं मा खालामनो अखाबो बोथोर बोथोराबो मोजां नङा बै फिसा फिसा नाया बोरै थैखो ओइनि फिसा माब्रै माबासो थैबाय माखासे ओइ साइडआबो दोङो मानो थैखो अखानि दैया बारा जानानै थैखो ना मानि थाखाय थैखो हमनो हाला मारै थैखोब्रा नायालाय नै सेस दाख्लैबावैसो हेगारनाय माखासे मानि थैबाय माथो ओइ मासेबाव आरो जिंजाबो दंबावो थैबाय माखासे मानि मा जाबावगोन दा बोथोराबो बेनो फिसायाव हेगारदोंमोन नायानो थैलाजोब्बायसो फाग्ला मा जाबावगोन मानि थाखाय थैदों माने मिन्थियोबा खोन्थाहरबानो जाबाय आजि हगारनाया 15-20 दिनसो जाबाय माने ना हेगारनानै थैयाखै लोगो 15-20 दिननि उनाव थैदों मानि थाखाय थैखो बेखौ सोरबा मिन्थियोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर होमबाना आंबो मिन्थिगोन माने अखाबो हाबाय थादों अखानि गोदान दै मोनासो थैखो ना मासो थैखो हमनो हायाखै माने टटेलि 20-30थासो थैबाय नाया मानि थाखाय थैखो मिन्थिया आरो अखा हाबाय थादों जुब माबाफोर गेसफोरजों जादों ना दैसो लेथ्रा जादों बेनि थाखायनोसो थैबाय ना मा हमना खिन्थु आगोलाव जि हगारबाय बे थैयाखै दासो थैदों जाबानो जाबाय नै आंना मेगना मा जाखो आसुरि फाग्ला एरख'नासो लानो लुगैबाय आं मा जाखो मेगनफोरा बिराद खस्थ' मोनबायलै आं मेगननि थाखायनो दे बिदिब्ला आङो बेखौनो फिसा ओरैनो लाना फैबाय चेनेलखौ अननानै गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय